बिटिसि पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि डिरेक्टर मावखुलिनि बिल्डिं लुफुंनायनि थाखाय हा फुजा खालामदों। पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि गेजेरजों बिटिआरनि रायजो राजाफोरनो साबसिन सिबिथाय होनो हानाय बायदि मावफारियाफोरनि खामानि मावनायनि थाखाय साबसिन खाबु खालामनानै होनो थांखिजों क'क्राझारनि कटपारायाव गंसे डिरेक्टर अफिस लुफुंनायनि थाखाय दिनै हा फुजा खालामनाय जायो। बे हा फुजा खालामनाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो पन्चायत गामि जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे गोदान मावखुलि बिल्डिंखौ 6 कौटि रां बाहायनानै लुफुंनाय जागोन आरो 1 बोसोर समनि गेजेरावनो आबुङै लुफुंजागोन होननानै फोरमायो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया। क'क्राझाराव थानाय जोंनि पिएनआरडि डिरेक्टर अफिस गायसननो थाखाय भूमि पूजन खालामनाय बेबायदि हाबाफारि लानाय जादोंमोन। इतिमध्य जोब्बाय। बेवहाय गोदान बिल्डिं बानायनाय जासिगोन आरो बेयो G+2 बिदि प्रभिजन उइथ कनफारेन्स हल थागोन आरो बेनि एस्टिमेट भेलुआ 6.6 crore। जोंहा सिगांनि जिथु अफिस बे जोबोद कनजेस्टेडमोन, जायगा खम आरो गोबां न'फ्रा जानला मोनला लुनाय दं। बेनिखायनो अफिसनि जेसेबां जा एमप्लयिज दं बिथांमोनखौ एकमडेट खालामनो असुबिदा जायोमोन। बेनिखायनो बे बाथ्राखौ सिन्था खालामनानै बे प्रब्लेमखौ बोस्रांनो थाखायनो गोदान बिल्डिं लुनायनि खोथा साननानै एबार डिसिसन लानाय जाबाय आरो एबार दिनै बेखौ लुनो थाखायनो हा फुजा खालामनाय जाबाय। गाबोन समफोरनिफ्राय हयथ' बे माबाखौ स्टार्ट खालामफिननाय जासिगोन, कनस्ट्राक्सना स्टार्ट जासिगोन आरो बेखौ उइदिन 1 year मेक्सिमाम 1 year कमप्लिट खालामनो थाखाय जों जाया बे खामानियाव इनभल्भ जागोन बिथांखौ रिकुवेस्ट खालामखाबाय, डिरेक्सन होखाबाय। जों आसा खालामदों बोसोरसेनि उनाव जों गोदान बिल्डिं मोनगोन आरो गोदान बिल्डिं मोनोबा जोंहा अन्तत पिएनआरडिनि जेसेबां बिटिसि एलेकानि जेसेबां पिएनआरडि डिपार्टमेन्टआव खामानि जागोन बेखौ जों सिस्टेमेटिकेलि मोजाङै खामानि मावफुंनो हानाय जागोन आरो जोंनि एमप्लयिसफ्रा अन्तत मोजां परिबेसआव थानानै खामानि मावनाय मोनसे खाबुखौ मोनगोन। बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों डिपार्टमेन्टनि डिरेक्टर आरो गुबुन गुबुन बिफानगिरिफ्रा बे हाबाफारि मावनो थाखाय डिसिसन लानायखाय। कारण एमप्लयिफोरनिफ्राय मोजां स्ट्रं डिसिसन लायाबा जास्ट पलिटिकेल साइडनिफ्राय माबाबो जानो ना। खिन्थु जों दा दिनै डिसिसनखौ जों पलिटिकेल साइडनिफ्राय डिसिसन लाबाय, दिनै बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। बेनिखायनो जों आसा खालामदों जे बे खामानिखौ मोजाङै जालांगोन आरो बोसोरसेनि उनाव जों गोदान बिल्डिं मोनगोन। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।